Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे TD Production YouTube चेनेलावहाय जों दिनैहाय दाबसे जायगायावहाय माने गुमैमोनावहाय आलासि जानो लिंहरबाय थादों नालाय बेखौनो थांनायसै आरो बेखौनो नोंथांमोना एसे शेयार खालामनोसैलाय होननानै गोबावजोंहाय दिनै टाइम मोननायखाय ओंखारबाय नै ओमफ्राय नै दिनै आंसो इन्ट्र होदों नै आं बासोदों नै उन्दुबाय थादो दे नोंथांमोना जों लामा ससे ओंखारखाबाय नै थांगासिनो दं होनबा नायलांबाय था जों थांगोन जायगायानो जाहैबाय बालाजाहार माने साउथ बालाजाहार होनो नामाथाय बेखौहाय कनफिउस जाबाय थायो आं गुमैनि माबा गामिखौहाय साउथ बालाजाहार होननानै साउथ बालाजाहार नोंथांमोना होनबा नायलांबाय था नै ओरैथिं जायगायासो दिनै इन्ट्र होलायबावा आंसो इन्ट्र होदों आंनि इन्ट्रखौ माबायदि मोनदों कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरदो लोगोफोर नै लोगोफोर जों दा नाम्बार 2 टुक्राझार हाबजेनबाय आरो नैबे बै गुफुर नुहुरनाया बियो गिर्जा गोदान माने बेखौहाय नभेम्बर फार्स्ट उइकआवहाय अपेनिं खालामगोन जाहैदों टुक्राझार हाई सेकेन्डारि स्कुल नै लोगोफोर नाम्बार 1 टुक्राझार हाई सेकेन्डारि स्कुल नै लोगोफोर जों गुमैमोननि माबा गामियाव हाबजेनबाय गय बागान खि गय बागान ओरैथिं जायो एकदमबारे नायना लादो एसे सिनारिखौ नै जारा फाले गय बागान एकदमबारे उदालगुरि साइडजों माबानि सा बिफांनि माबा लाग्रो गय बागान नै दा जोङो फैयै आदा बाजै लाहानि गामिखौ मोनजेनबाय आरो बेयो आदा बाजैमोननि गिर्जा न' आरो मुथुनि बिगुमै बिब' जाहैबाय आरोना ओमफ्राय नै जा मोजांखा बिसोरनि गिर्जाया जा मोजां गार्डेन दोङो ओमफ्राय आं हाबनो होननानै सानो नाथाय लाजिनानैनो आं हाबाखै आरोना मानसिफोरबो दङमोन साइडआव ओंखायनो हाबनाय जायासै आरो आङो उनाव हाबसिगोन आङो नै जोङो फैनाय लोगो लोगोनो ओंखामबो मोनजाखाबाय आरो आब'आ जा गोथाव संनानै दोनदों दाउ बेदरजों आलुजों ओमफ्राय टमेट' अमा बेदर ओमफ्राय आलु आरो ओमफ्राय नैबे टमेट' साटनिबो दङ ओमफ्राय मैथा बाथोनबो दङ दालि जहल थारुनजोंबो जहल संनानै दोनदों आरो जा गोथाव संनानै जाहोनायनि थाखाय थेंक इउ दै बाजै आरो बियानै ओमफ्रायहाय जोङो आब' आदा लाहानिफ्राय जानानै ओंखारबोबाय आरो ओमफ्राय सासे लोगो दङ जोंनिनो उदालगुरि साइडनि बेखौ आङो लोगो हमनो थांनोसै आरो बेबो जोंनि खाथियावनो हाबा जाफैदों नालाय ओमफ्राय बेखौनो लोगो हमनो होननानै रायज्लायबाय आरो जों मुथुजों आंजों ओमफ्राय मुथुआबो थांगोन जाहैबाय ओमफ्राय लोगोआबो आंखौ कल खालामखानो नागिरदोंमोननो बेयावनो आंबो लोगोखौ बुंहरबाय आं नोंसोरनि गामि खाथियाव दङ होननानै दा लोगोआ आंखौ लिंहरगासिनो आरो जों थांगासिनो दा जों मुथुजों आंजोंल' नङा जोंजों सासे आदाबो थांफादों आंनिनो बिदा लिंनाय आरो बेबो आंजोंनो थांफानोसै होननानै ओंखारबोबाय आरो आदाया ओमफ्राय नै जा मोजांखा लामाया आरो ओरैबायसा माने लामायाथ' मोजां ओमफ्राय हाग्रा बारि आरो एसे ओमफ्राय नै आदाया जा फन रायलायदों मालाय नैबे आंना बिदायानो लांगासिनो आंनि लोगोनि फिसाइजोंबो लोगोखा जोंना आदाया ओमफ्राय नै फाथोखौ जा मोजां लामनानै दोनदों जाय नुदों आंनो
कमेन्टआव खोन्थाहर आरो जायहा नुवाखै बिसोरबो आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। आंथ' दासो फार्स्ट टाइम बेफोरबायसा नुदों आरो फाथोखौ। नै ओमफ्राय जों दा लोगोनि न'खौहाय मोनफैबाय आरो लोगोआ लाजिलायदों, गावखौ देखायलायनो होआखै आरो थेवबो देखायखुमाबाय आङो लोगोखौ। नै आङो मुथुमोनखौ भिडिअ लादों आरो सिरि सिरिनो, नङाबा लोगोनि फिसायाबो लाजिगोन नालाय। नैबेनो जाबाय लोगोनि फिसाय आरो बैयो टुपि लानाया जोंहानि आदा। स' बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। आङो बेखिनिखौनो नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो होननानै खालामबाय आरो। बिदिब्ला बाय बाय लोगोफोर।